तामुलपुरनि ओमफ्राय नोङो माहा मावोमोन खामानिखौ? आंनियाव फैदोंमोन बेंगालराव ओमफ्राय आंखौ मानसिफ्रा गाना खारजोब्बाय ओमफ्राय नों दायो गाना खारनायनि उनाव रुसुखौ लोगो मोनबाय लोगो मोननो दा आं आइबो गैया आफाबो गैया ओमफ्राय नों दायो थांनो रोङा न'आवलाय? आं रोङालै फंबाय आं रोङा मा गामिनि दले गामिनि फंबायमोन दलाबिल ना दलाबिल ना दले गामिनि तामुलपुर नोंसोरखौ उन्दों फंबायमोन तामुलपुरनि जाबाय दे नोंसोरखौ उन्दों फंबायमोन तामुलपुरनि ओमफ्राय नोङो माहा मावोमोन खामानिखौ? आंनियाव फैदोंमोन बेंगालराव ओमफ्राय आंखौ मानसिफ्रा गाना खारजोब्बाय ओमफ्राय नों दायो गाना खारनायनि उनाव रुसुखौ लोगो मोनबाय लोगो मोननो दा आं आइबो गैया आफाबो गैया ओमफ्राय नों दायो थांनो रोङा न'आवलाय? आं रोङालै फंबाय आं रोङा मा गामिनि दले गामिनि फंबायमोन दलाबिल ना दलाबिल ना दले गामिनि तामुलपुर नोंसोरखौ उन्दों फंबायमोन तामुलपुरनि जाबाय दे नोंसोरखौ उन्दों फंबायमोन